जोबोद दुखुनांथाव आरो जोङो बे बाथ्राखौ लानानै गोसोआव जोबोद दुखु जोङो मोननायखौ फोरमायदों जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि खेबनै मोननैथाम 6 बोसोर बिथाङा आफादगिरि महरै हाबा मावदोंमोन मानगोनां बर'न बर' सार बिथाङा आरो बिथाङा सासे थुनफावथायगिरिबो ड्रामाटिस्ट गावनो माने फावखुंगुर हिसाबै हाबा रल लाबोदों वान एक्ट प्लेनिफ्राय लानानै गोबां थुनलाइ बिथाङा सोरजिदों आरो आथिखालाव बर' जि माने सेक्सननि साहित्य एकाडेमिनि सासे कनभेनर हिसाबै बिथाङा एडभाइजरि बर्डनि हाबा मावबाय थादोंमोन हरखाबै अबथिरायै मैया बिथाङा गुवाहाटीनि मोनसे हस्पिटालाव जोबथा हां बोयो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिनि जानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबबाय आरो बिथाङा मावनानै गालांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन हारियाव होलांनाय बिहोमा बेखौ जों जेब्लायबो जोङो गोसोआव लानानै बिथांनि सृष्टिखौ अमर खालामनो थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो उननि समाव सावरायलायनानै बर' थुनलाइ आफाद एबसु सावरायलायनानै जोङो माखासे थांखि आजावगोन। गोजोन्थों।